काहे को अपन के दांडी में डिस्टर्ब करता है रे, तेरे को पता नहीं क्या अपन कौन है? अपन का नाम है दावरा। I don't ever slow up, no I don't take shit, I got no love. इस माले का बोले तो दिल्ली का बादशाह है, बादशाह। I don't ever slow up, no I don't take shit, I got no love for the fakeness. नोंलाय बड'लेण्डनिसो बार सुगासिनो उरायगोन नोङो। I don't ever slow up, no I don't take shit, I got no love for the fake. आदानि जेनाखि बिटिआर इनफो चेनेलखौहाय आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै अननानै थाबैनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। बे समाव आङो आदाखौ नैबे बिटिआर इनफो स्टुडिय'आव बरायना लाबाय आदा। बे समाव आंनि साखाथियाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर जायखौ जोङो दावराव होननाय लोगो लोगो जोंनि बर' सावथुन मुलुगाव रावबो मिथियै गैया। दा बिनिफ्राय नोंथांमोना भिउवारफ्रा नैबे चेनेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा मिथिनो मोनगोन। खुद गावनि खुगानिफ्रायनो जों मिथिना लानोसै। बे समावहाय आङो बिदा गिदिरनिफ्राय आं मिथिनो लुगैदों जे बर' सावथुन मुलुगावहाय बै समाव नोंथाङा बिराद नाम जादोंमोन। दा नोङो जे बुंनानै होनो हागोन नामा जे नोंथाङा बबे बर' सावथुन मुलुगनिफ्राय गिबि जोंनि बर' सावथुन मुलुगाव आगान होजेना? गिबियावनो आं बिटिआर इनफो चेनेलनि बिथांमोननि न'खरखौ आं गिबियावनो बरायबाय आरो लोगोसे नैबे इउटुबार नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय जाहैबाय। दा खोथाया जाहैबाय आं गिबि जे आंनि सावथुन मुलुग बेयो जाहैबाय दिल्ली टु बड'लेण्ड। आंनि गिबि आगान होजेननाय फिल्मानो बेनो। जोङो 2009 मायथाइयाव जोङो एबसुनिफ्राय गग्रोमना जों साफ्रोमबो एबसुआव थाजोबोमोन। नाथाय जोङो मा खालामबावनो होननानै जोङो माने नैबे दिल्ली टु बड'लेण्डखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो फैला बिथांखौ लांदों आरो सुखबिरखौ लांदों आरो बिदिनो गोदान बावखुंगुर बावखुंग्रि बिसोरखौ जों लांनाय जादों। गासै जोङो 21 जन जादों दिल्लीयाव। ओमफ्राय जोङो बिदिनो गायै गानानै खिन्थु आङो आंनि जे मानि थाखाय आं रोंदों बेखौ आं खिन्थाना लानोसै। आं मालाबाबो माने फिल्माव आं आगान होफेराखैमोन। नाथाय फैला बिथांमोन सुखबिर फंबायमोन एसे आंखौ एनकारेज होदों आरो जे जेबो साननो नाङा, ओरै खालामनांगौ होननानै बे बिथांमोनहा आंखौ एनकारेज होदों। दा बिनिफ्राय आं माने रोंदों आरो आं सानाखैमोन जे आं जे दिल्ली टु बड'लेण्डनि जे सासे जेन'बा भिलेनखौ आं रलखौ जे खालामनो हागोन आं माब्लाबा सानाखैमोन आरो। दा बे खारन गिबि खालामफेरखायाखैमोन नालाय। गिबि आं खालामफेराखैमोन, बेनो आंनि फार्स्ट। आच्छा, बेनि उनावहाय मा जेनेबा सिनेमायावहाय बे एक्टिं खालामबोखो भिलेन रल हिसाबै? आङो दिल्ली टु बड'लेण्डजों मोननै जाबाय। मोनसेया जाहैबाय गुन गोनां गुन्दा, बाव दङ आं, बहायबो भिलेन। आरो ओरैनो कुसुगावबो लादोंमोन, बेबो भिलेनमोन। बिनि फिल्मानो जाहैबाय हेंथामोन। मोजां जागौमोन खिन्थु दुर्भाग्यजनक बिसोरो माने दिहुननो हायाखिसै। आं सानदोंमोन दिहुननो हायोबा बावबो आं बिराद मोजां, आं पाब्लिकनि अनसायनायखौ आं मोनगौमोन, आं बिदि सानदोंमोन आरो। ओरैनोथ' रायजो राजाफ्रा नोंथांखौ बिराद नायनो लुगैयो, मानोना होनो जे दावराव माने बुहुत फेमास जाबाय आरोना बे बर' सावथुन मुलुगाव। बाट होनो आरोना दिनै मानो बिनि भिडिअखौ नुनो थांलिया, बिनि माखासे एक्टिंफ्रा मोजां जायो होननानै गोबां माखासे नायगिरिफ्रा बुंनो नागिरो आरो। नाथाय दिनैसिमबो नोंखौ फैनाय नुवाखिसै होनना माबा साख्रि मावबाय नामा माबा नामाय नङा, बेबायदि अनेक खोथा पाब्लिकफोरा रायदों आरो। दा बिनि सायावहाय मा होनगोन जेनेबा दा नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिबावदों खेबसे। आङो खुनु माने साख्रि मावाखै, आं ओरैनो मा होनो बिजनेसफोर बा माबा मोनसे बिदि मावो आरो। ओमफ्राय फिल्म गानो हायैया आङो माने आजिरा लाथ'दों आरोखि। दा बिनि उनाव दाख्लैसो माने
जानुवारि खालि आं सपन बिथां बिसानि प्रेसिडेन्टजों आं लोगो हमलायनानै दा बाहाय गोबां भिउ मोन्दों बयबो पाब्लिकफ्रा होन्दों आरो जे दिल्ली टु बड'लेण्ड सेकेन्डखौ गादो होननानै अनसायदों सिबायफोर आंबो वेलकाम खालामदों दावराव गुन्दानिफ्राय दा आङो बेखौनो बुंगोन जे एबारनिफ्राय जा गेजेर ससेयाव थादों एबारनिफ्राय आं फैफिनसिगोन बेखौ खोथा होबाय साफ्रोमबो आंनि नायगिरि अनसायगिरि पाब्लिकफोरनो आं खोथा होदों आरो बिसानि प्रेसिडेन्टआबो होनदों जे मोनसे जोङो दिल्ली टु बड'लेण्ड सेकेन्डखौनो जों खालामफिनदिनि बिदि होननानै खोथा होदों आरो खिन्थु माब्ला गानाय जायो बेखौ होनथ'वाखै खिन्थु गागोन फाइनाल जाबाय आरो बिसानि सेक्रेटारि हालब्रि फंबायाबो होनदों अलरेडि माने आंनि थाखाय माने रल माने लानांगौ नोंहा मोनसे बेबायदि होननानै गाव स्क्रिप्ट लिरनानै दोनखाबाय आरो दा बेखौ माने खालामथ'वाखै हयथ' फैगौ बे नैबे सिजन नैबे अखा हानाय सिजननि उनाव हयथ' बेखौ खालामगोन बेखौ आंहा आसा दं आरो स' भिउआर नोंथांमोना मिथिखाबाय जे बिदा गिदिरा मा खोथा होनदों जेन' बिथाङा बर' सावथुन मुलुगाव फैफिनसिगोन नोंथांमोना जों दुखु जानो नाङा आरो नायनो थाखाय नोंथांमोना बयबो गोसो गुदुं जानानै थाखादो आरो मानोना मथा मथि मास मोननै मोनथामनि गेजेरावनो बै माखासे सावथुना आरो नैबे बिदा गिदिरनि नुजानायावहाय माने फैसिगोन आरो मा दा बेनिफ्राय आं मोनसे बाथ्रा मिथिबावनो नागिरदों जे दिल्ली टु बड'लेण्डआवहाय माखासे नामजादा आदानि मोनसे डायलग दं होननानै बुंदों दा बे डायलगखौहाय एसे बुंनानै हरनो हागोन नामा भिउआरफोरनो हागोन बेखौ आं हायो दा आं बुंनो आवगायनोसै जेनेबा दा बुंनाया बर'निखौ नांगौ ना बले हिन्दीनिखौ नांगौ हायोबा मोननैखौबो होना होदो एसे भिउआरफ्रा एसे दे साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ आगोलावनो मिथिखागौ जे जेन'बा बे डायलगखौ साफ्रोमाबो मिथिखागौ अब्लाबो आं बुंफिननो आं आवगायबाय काहे को आपन के दांडी में डिस्टर्ब करता है रे तेरे को पता नहीं क्या अपन कौन है अपन का नाम है टावरा इस महल का बोले तो दिल्ली का बादशाह है बादशाह आर मोनसेखौ होनबावनोसै इंलेण्ड दुबाइ सिंगापुर हंकं बायदि जायगाफोरनि दनफ्रानो गिजोबो नोंलाय बड'लेण्डनिसो बार सुगासिनो उरायगोन नोङो दा बेफोरबायदि आरोखि स' भिउआर नोंथांमोना मिथिबाय दिल्ली टु बड'लेण्ड जेनाखि सिनेमायावहाय बै बर' सावथुन मुलुगावहाय बिथाङा बेबायदि ओरैबायदि मोनसे फेमास डायलग दंमोन जाय डायलगखौ जोंनि बिदा गिदिरा होनानै थांबाय आरो बिदिनो नोंथांमोना जुदि बे बिदा गिदिरनि जुदि मुभि नायबावनो जुदि गोसो दङबा नोंथांमोना दानिफ्रायनो गोसो गुदुं जानानै थाखादो आरो बर' सावथुन मुलुगखौ नोंथांमोना नायलांबाय था मानोना मास मोनथामसोनि उनावनो बिदा गिदिरनि जेनाखि सेटिं खालामगोन बै सिनेमा सावथुना नुजाफैसिगोन आरो जे नोंथांखौ बे बर' सावथुन मुलुगावहाय दावराव होननासो मिथियो आसलथे आंबो मिथिया जे नोंथांनि गुबै नामा मा आंनि गुबै नामा जाहैबाय सन्जिब कुमार नार्जारि ओरैनो जायगायाथ' बयबो मिथिखागौ जायगाखौ आं खिथालायनांला दा बे आरो आच्छा आदा जे जों मिथिदों जे दिल्ली टु बड'लेण्डआ बांसिन शुटिंआनो दिल्लीयाव जानाय होननानै दा बे दिल्लीयावहाय दिल्ली टु बड'लेण्ड मुभिखौहाय नों शुटिं खालामनाय समावहाय बे नोंनि बे गोसोखांथाव जेनाखि मेम'रिया मा जाथावथाव दा नोंगौ नों फंबाय सोंनाया थिगैनो दं दिल्लीयावनो बांसिन होननानै बुंजायो आरो बाहाय फैनायाव एसे खम खिन्थु शुटिंखौ आंना हरैथिंजाय रासिन जेन'बा जेब्ला फंबाया नों आंनाव सोंदों नङा होमबा मेम'रि माबा लाखिनाय बाथ्राया आं जागोनखौ आं सानाखैमोन दा आङो जेब्लानाखि दुबाइनिफ्राय मिटिं जानानै फैदों दिल्लीयाव मिटिं जानानै फैनाय लोगो लोगो माने अलरेडि जोंनि मानसिया माने हमखानानै दं दा बाव आङो 10 थाला बिल्डिंआव गाखोलांनो नागिरदों आरो बे गाखोलांनो नागिरनायावहाय दरजायाथ' मोननै दरजा मोननै आं सान्दों ओरैथिंनिखौ गेवगोन नंदों खिन्थु ओरैथिंसो गेवदों माने आं जे जायगाजों आं थानानै जे आं सुइचखौ सेरदों बेजों गेवाखै ओरैथिंसो गेवदों माने एसे बे आंनि थाखाय मेम'रि गोसोखांथाव माने मा होनो पाब्लिकफोरखौ एसे इन्जयमेन्ट आरो आंबो एसे आदुवा स्टिल जादों थारमाने माने दिल्लीयाव गोदान थांदों नालाय बिदिया जाखायो न' डाउट नङा होमबा दा बेवहाय गाखोलांनाय लोगो लोगो आङो बे राखाव सारजों
माने राखावा ओरै बड'लेण्डनिफ्राय माने आं रायलायहरदों आरो मालाय बे रायलायहरनायानो जाहैबाय नोङो बड'लेण्डआव थानानै जाम्बा जालांदो दिल्ली माने बाहेरानि एसे बार जानायदो नोंनोथ' आं गावग्रा थावग्राखौ हरखायो नोंथाङा मानोथो माने निसा माबाफोरखौ आंनो मानो फाथायहराखै गावग्रा बुस्थुखौथ' आं ओरैनिफ्रायबो मोनो ओरैनिफ्रायबो मोनो नोङो माने बड'लेण्डआव थाबाय थानानै जाम्बा जालांदो नोङो बेफोरबायदि होनदों आरोखि दाना 10 थाला बिल्डिं गाखोनाय लोगो लोगो माने आं अलरेडि जोंनि मानसिफ्रा माने बेंजानानै दं आरोना बे माबाखौ आरोखि आंनि सुथुर जे माबाफोर आंनि खामानियाव जे हेंथा होग्रा मानसिफोरखौ आं ओरैनो दोनखा थारमाने आं गावखागोन बेबादि औ थांबाय आं थांनानै नुहैबाय आं डायलगा बेनो आरो डायलगा बेनो दहाय आं एसे सिगाङाव होनाया बे डायलगा बेनो माने मानसिया हिन्दी भाषी खिन्थु हिन्दी भाषीखौनो होखादों बे जोंनि ड्राइभारमोन आरो दा बाव आं बुंदों आरो काहे को आपन ने दांडी में डिस्टर्ब करता है रे तेरे को पता नहीं कि आपन कौन आपन का नाम है दावराव इखौ होलांबाय आं दा हगारनाया आंना मोजांमोन आरो जेनेबा नङा होमबा जाय हक बेखौ गावखांनायनि उनाव सासे बर' दंबावो बुं आं होनदों आरोखि बेखौ बुं नोंनि लास्ट उइसआ मा होनदों बेयो होनदों नों आंखौ जेरैखियाबा बुथारखागोन नों बर' जानानै नों बर'नि जिउ लागासिनो दं आं होनदों बे समाव बियो मिथिंगानि मोनसे नेमखा होननानै थाव आं गावदों आरो मालाय आं दा बे गोसोआव फैया थारमाने माने लासैसो फैयो नालाय दा नोंसोरो बुहुद गोबाव जाबाय आरो नोंसोरो जेनेबा हरखाब फैनाय जाबाय नालाय आं प्रिपेयारबो खालामनानै थाङाखिसैना दा साफ्रोमबो नायगिरिनि सिगाङाव आं बुङो जे जाबाबो जे आंखौ नैबे बिथांमोनहा दिनै माने इन्टारभिउ लाफैदों आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि जे बेखौ जा एसे आं गोसोआव दं बेखौ आं बुंनाय जाहैबाय दा नायगिरि बिथांमोनहा जाहाथे माने आंनि जे फंनैसो बुंनायखौ माने एक्सेप्ट खालामगोन बेखौ आं खुलुमनाय जाहैबाय आरो स' बे समाव आङो नायगिरि बिथांमोनखौ आं बेखौनो आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायनो नागिरदों स' दहाय बुंनाय बायदि जोंना बिदा गिदिरा बर' सावथुन मुलुगाव फैफिनसिगोन स' बिनिखायनो गासैबो रायजोफोरा बिथांनि जेनाखि मुभिखौ अनसायनांगोन आरो बयबो नायनो थाखाय थाम थिम जाखादों आं बे समाव आंनि बे चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोनखौहाय फिन आरो खेबसेबाव आं खावलायदेरबावबाय नायगिरि बिथांमोनखौ आं फंसे खोथा बुंनो सानदों जे साफ्रोमबो इउटुब नायगिरि बिथांमोनखौ नैबे जे बिटिआर इनफो चेनेल बे गोदान चेनेलखौ साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा लाइक खालाम शेयार खालाम दावराव गुन्दानि तरफनिफ्राय आङो खुलुमो सिबियो जे लाइक खालाम शेयार खालाम अननानै प्लिज खारन बिसोरनि चेनेला गोदान दा आंखौबो बिसोरो सोंफैबाय दा बेजों लोगोसे आङो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ जोबथारनायाव आं खुलुमनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough,